खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी धलासुबा गामिनि रुफाथि मायथाइ बैसागु खुंथाया दिनै नैथि सान उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय धलासुबा गामि बाथौ समाज रुफाथि मायथाइ फोरबो खुंथाया सानथामनि हाबाफारि लानानै दिनै नैथि सान बे नैथि साननि गिबि हाबाफारियाव फुंबिलि समाव थानसालि थारनाय हाबाफारिखौ थारजेननानै होयो धलासुबा गामिनि दौरि हानजा लोगोसे फुंबिलि समाव सिजौ गायनायजों लोगोसे गोदानै लुफुंनाय गोथार थानसालि लानाय हाबाफारि जायो बर' हारिनि बयजोंबो सिनायजानाय गोथार धोरोमारि जाथाखौ बिरहोयो खुंथाय आफादनि मासिगिरि लक्षीराम बर' लोगोसे गोथैसि बावजेनो धलासुबा गामि समाजनि बोसोनगिरि बापुराम बर' बिथाङा बे हाबाफारियावनो बर'नि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर फैलाजे बरगयारी आरो गामि बाथौ समाजनि आफादगिरिया बाहागो लाना खौरांगिरिनि गेजेरजों मा फोरमायखो नोंथाङा आबुङै खोनासंदो। खाग्राबारि धलासुबानि बाथौ हानजा बिथांमोननि बानजायनायाव खुंगा 25थि मोनसे बाथौआरि फोरबो खुंदों। बे हाबाफारियाव मोनसे मोजांथार हाबाफारि लादों बिथांमोना बे जाहैबाय फरायसा आरो बिगोमाफोरजों सावरायनाय। हाबाफारियाव फैनो मोननानै खोब मोजां मोनदों आरो बिथांमोननि नैबे दहलापारा गामियाव फैनानै आं माने ओरैबायदि गोजोननाय मोनदों। बिथांमोननि गामिनि साफ्रोमबो लाइमोनफ्रा दिनै माने जोंनि बर'नि दोरोङारि गाननाय जोमनायखौ लानानै बे बाथौ फोरबो फालिथायाव बाहागो लाफैदों। माने खोब गोजोनथाव बाथ्रा। दा जियानो जा आरोबाव बे बाथौ फोरबोनि जिथु फालिथाय बेजों लोगोसेयावनो बे सोलोंथाइनि सोमोन्दै जोंनि फरायसाफोरनि सोमोन्दै आरो गारजेनफोरनि सोमोन्दै बे सावरायनायनि मोनसे हाबाफारि लादों। बेबो खोब माने बाख्नायथाव। दा बेवहाय बाहागो लानो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। मानोना जोंनि बे गामिनि माखासे फरायसाफोर आरो गोबां बिगोमाफ्रा बेवहाय बाहागो लादों। बेबायदि सावरायलायनायनि गेजेरजों जों गथ'फोरखौ माबोरै जोथोन लानांगौ, जोंनि गथ'फ्रा गावनि लाइफखौ दाना लानांगौनि थाखाय नैबे समनिफ्रायनो माबायदि माने सांग्रां जानांगौ, राफोद जानांगौ, बेफोरनि सोमोन्दै गारजेन आरो फरायसाफोरजों रायलायनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। बेनो जे जोङो गथ'फोरनो जोंनि जिथु आध्यात्मिक गियान, जिथु माने धोरोमारि सानथौ सानस्रि, बेखौ जों उन्दैनिफ्रायनो होनो हानांगोन। खिन्थु गुबुन गुबुन समावहाय जोङो आथिखालाव जोंनि गोबां लाइमोनफ्रानो बेबायदि माने धोरोमजों जेबो सोमोन्दो गैया बा इसोरनि सायाव धोरोमनि सायाव मोनबो फोथायनाय गैया जालांदों। दा खारनफ्राथ' जोङो बिमा बिफाखौनो दाय होनांगोन। मानोना जों बिमा बिफायानो बे बिथिङाव सांग्रां नङा। दा गतिके उन्दैनिफ्रायनो जों गथ'फोरखौ जोङो धोरोमारि खोथा बाथ्रा बा इसोरनि बाथ्रा एसे एनै मिथिहोयोब्ला, बुंदावलाङोब्ला, धोरोम फोरबो फालिनायफ्राव जोंनि गथ'फोरखौ उन्दैनिफ्रायनो लाफानानै धोरोमनि खोथा बुंनायखौ खोनासंहोयोब्ला निस्सय जोंनि गथ'फ्रा धोरोमनि सायाव फोथायनाय थागोन, इसोरनि सायाव फोथायनाय थागोन। धोरोम आरो इसोरनि सायाव जेला फोथायनाय थागोन अब्ला जोंनि गथ'फ्रा थारमाने गाज्रि जानोबो गिगोन। दा जोंहा धोरोमजों जेबो सोमोन्दो गैयैखायनो जोंनि फिसाफ्रा हामा होननाय मोनसे सोदोबखौ बुजिना मोना। आरो जेला हामा होननाय बे सोदोबखौ बुजिनानै मोना अब्लानो जोंनि गथ'फ्रा थाब गाज्रि जानायनि चान्स थायो। दा बेखायनो जोङो साफ्रोमबो सुबुंफ्रा जोंनि लाइमोनफोरखौ धोरोमजों सोमोन्दो लाखिहोनांगौनि थाखाय खामानि मावनांगोन। जिहेथु जोंहा जोंनि बर'नि धोरोम, गुबै धोरोमा बाथौ आरो दिनै बे आं बाथौनि मोनसे धोरोमारि मोनसे फोरबोआव फैदों हिसाबै आं बुंगोन जों लाइमोनफोरखौ जेसेबांनो जोंनि बाथौ धोरोमजों जों सोमोन्दो लाखिहोनो हागोन एसेबांनो जोङो लाइमोनफोरखौ मोजां लामाथिं लांनायाव जोंहा गोरलै जागोन। दा बेखायनो आं बुंनाया दिनै बे दहलापारा गामिनि गोबां दहलासुबा बे गामिनि गोबां लाइमोनफ्रा दिनै दोरोङारि गाननाय जोमनाय गामसा आर'नाइ फालि लानानै बे बाथौ धोरोम जिथु फोरबो फालिनाय बे फालिनायाव बाहागो लादों। बिथांमोनानो लिड लादों। जोङो बेबायदि उननि समाव लांबाय थायोब्ला फैबाय थानाय जोंनि जायफोर जेनेरेसन, दा बिसोरखौ जोङो आध्यात्मिक गियान होनो हागोन, अर्थात धोरोमारि सानथौ सानस्रिखौ जों होनो हागोन। आरो बेबायदि जायोब्ला जोंनि गथ'आ रावबो गाज्रि जानाय नङा। जोङो साबायखर बावनांगोन। जोंहा धलासुबा गामि दालाया बाथौ समाज जि दोङो, जोङो गोदान जि बाथौ थानसालि जोङो लाबाय, बे लानायाव जोङो मोनसे समायना आर'जसालि जोङो मोननो हाबाय बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय 23 लाखनि मोनसे अनसुंथाइ मोननानै जोङो आर'जसालिखौ बेखेवनो हानाय जाबाय। बेनि थाखाय
दावबायसा बर' बिथांखौबो साबायखर बावनांगोन आरो बिटिआर गभर्नमेन्टखौबो प्रमद बर' सारखौबो साबायखर बावनाय जाबाय बे हाबाफारियावनो जिहेथु जोङो मन्दिरखौ गोजामनिफ्राय गोदानाव बेखिनि खामानि जाफुंनायनि थाखायनो जोङो बारस्लायना फैनो हाबाय आरो लोगोसे बे हाबाफारियाव जाफुंसार जानायाव बिसेसकरि जोंहा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि सारा जोंनि हाबाफारियाव मन्दिर माने थानसालि गायसननायनि हाबाफारियाव बिथाङा फैनो माने जोबोर गोसो दङमोन नाथाय बिथाङा बिसेस माने एंगारनो हायै जाहोनाव बिथाङा फैनो हाया जाहैबाय हाया जायोब्लाबो बिथाङा माने फैनो हायैनि थाखाय जोंनि रायजोनिसिम मोनसे मेसेज दैथायहरदो दुखु फोरमायनानै थानो हायैनि थाखाय नाथाय बिनि गेजेरावनो बे बिथांनि लोगोसे जोंहा माने जौस्रां बर' बिथांमोननि हेफाजाबजों आरो बुंथिगिरि बिथांमोननि हेफाजाबजों जोङो जोंनि हारिमु बिलिफाङाव जि जोङो गायकनि जि माने हरनो गोनां बेसेन बे बेसेनखौ बिथांमोना बानायनि थाखाय जोङो बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावबाय दलासुबा गामि समाजनि जानानै आरो आङो बानजाय आफादनि मासिगिरि जानानै बेखौ जोङो मालाबाबो बावनो हानाय नङा साबायखर निस्सय बावनांगोन लोगोसे जोंनि गासै बिबानगिरिफोरा जि माने नारा नाथा नाजानानै खामानिखौ जाफुंसार होनायाव खस्थ' खालामनानै दोङो गासैनिसिम आंनिफ्राय बावनायखौ साबायखरखौ बावहरनाय जाबाय लोगोसे रायजो राजायाबो गासै हाबाफारियावनो लोब लोब बाहागो लानानै जिखिनि खामानि मावना माने मदद हेफाजाब होफाबाय बेनि थाखाय रायजो राजाखौबो साबायखर बावबाय आरो लोगोसे दिनैनि जिथु सोलोंथाइनि सायाव सावरायनायनि हाबाफारि दंमोन जोंहा लिंहरनाय लेखायैनो जोंहा बर'नि मुंदांखा फावखुंग्रि फैलाजे बरगयारि बिथाङा खोब मोजाङै जि माने बिबुंथि लाखिनानै जोंनि फरायसाफोरखौ थुलुंगा होफैबाय उनथ्रिसार जानायनि माखासे मोन्थोरखौ बिथाङा जि होफैबाय बिनि थाखाय आंनिफ्राय बा जोंनि बानजाय आफादनिफ्राय रोजा रोजा साबायखरखौ जों बावनांगोन बेखौ जों बावगारनो हानाय नङा बिथाङा सोलोंथाइनि सायाव माखासे माने उनथ्रिसार जानायनि मोन्थोरखौ जोंनि फरायसा फरायसुलिनि थाखाय बिथाङा बुंफुरना होदोंमोन बेनि थाखाय बिथांखौबो रोजा रोजा साबायखर बावबाय आरो बेखिनियानो जोङो हाबाफारिखौ लानानै जाफुंसार जानायाव माने जोबोर गोजोननायखौ फोरमायनाय जाबाय।